हाय गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ पिएम सेरेप चेनेलाव फिन खेबसेबाव गोसो गोथार बरायना थाबाय। दा बायदियाव हरखाबनो आसामनि गभर्नरा जि सिमा बारायनाय बेखौ फुल फाइनाल खालामनानै होयो, अब्ला बै समावहाय सनितपुर आरो बिश्वनाथनिफ्राय जेसेबांखिनि समस्ति बाराया मानो बे समस्तिनि जि केन्डिडेट गेलेगोन बैसोर केन्डिडेटफ्रा बबे मोनसे पार्टिनि जाया मानो बीजेपी जा बीपीएफ जा यूपीपीएल, अब्ला बेखौ सोदों सोर? प्रमोद बर' सारनि नाजानाय, गोविंद सारमोननि नाजानाय, यूजे ब्रह्म सारमोननि नाजानाय, लरेन्स इस्लारि सारमोननि नाजानाय, दिपेन बर' सारमोननि नाजानाय। अब्ला बे हिसाबै नायोब्ला सनितपुर बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनिफ्राय जेसेबांखिनि समस्तिनि जाया मानो बैसोर केन्डिडेटफ्रा बांसिन देरहागोना सोरनिफ्राय? सोर पार्टिनिफ्राय? बेनो जाबाय मानव गेदेर प्रमोद बर' सारनि। मानो होनबा बिथांनि नाजानायाव बे दिनै बिटिआर एरियायाव हाबगोन। 110 जौखोन्दो बड'लेण्ड जाया होननानै सोर बुंनायमोन? हाग्रामा बसुमतारी एबा महिलारी सार, आगुनि जाय बिटिसिनि चिफ। अब्ला बिथांनो सोर भट होगोन सनितपुर बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनिफ्राय? बे बाथ्राखौनो लानानै बिथाङा सनितपुर बिश्वनाथ डिस्ट्रिक्टजों गोबां एगेन्स्ट, आरो बिनिखायनो बिथाङा नांगौब्ला बे सनितपुर बिश्वनाथ डिस्ट्रिक्टखौ नाङा बिथांनि थाखाय। बिथाङा जेबो आं बे एरियाखौ बारायनो मोनाब्लाबो जेबो नङा, बिनिखायनो बुंदोंमोन बिथाङा बिटिआर एकर्डनि जि इमप्लिमेन्ट खालामनाय रेसपन्सिबिलिटिया आंनि नङा बिथाङा बुंदोंमोन। अब्ला बेयावनो डाइरेक्टलि खासा डाइरेक्टलि बेयावनो जोंनि सनितपुर आरो बिश्वनाथ डिस्ट्रिक्टखौ बिथाङा नेवसिगारदों। सनितपुर बिश्वनाथ डिस्ट्रिक्टआव जे बर' हारिनि थाखाय बड'लेण्ड मुभमेन्ट खालामदों, बै समाव जे बिथाङा बिटिसि एकर्ड खालामबोदों, बिथाङा बिलटिआव हाबनानै बिलटिनि सुबुंफ्राल' खालामनायनि थाखाय एकर्ड जादों बिदि नङाथ'। बर'नि जेसेबांखिनि रायजो राजाफोरनि मुभमेन्ट खालामबोनाय, सिगांनिफ्रायनो थैबोनाय, मार्टियार्स जाबोनाय, मुंख्लं जाबोनाय, बैनि दारै बिटिसि एकर्ड खालामबोदों। नाथाय बिथाङा बे क'क्राझार, चिरां, बाक्सा, उदालगुरिखौल' बिनि सिङाव थानाय बर' हारिखौल' गावनि होननानै साननो नागिरो आरो गुबुनखौ जुजाय मायखाव खालामो। बेनो बुंनानै लायो जे गाव जाथिखौ मोजां मोनग्रा। पलिटिसियाना गोबां दं, नाथाय गावनि न'खरनि सोद्रोमाखौ एसेबां अयनाय गाज्रि अबस्थायाव दोनग्रा रावबो पलिटिसियान गैया, मिथिबायना? गावनि न'खरनि सुबुंफोरखौ खैफोदाव दोननानै रावबो पलिटिसियान एसेबां गाज्रि रोखोमनि खालामनो नागिरा। दिनै मानाव गेदेर आगुनि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारी एबा बसुमतारी सारा दिनै सनितपुर आरो बिश्वनाथ डिस्ट्रिक्टखौ खालामगासिनो दं। आङो नोंखौ काइन्डलि रिक्वेस्ट खालामो, जोंनि न'खरनिफ्रायबो सासे सोद्रोमा थैदों, मुंख्लं जादों। गहपुराव गोबां सुबुंनि न'खर सावजादों, गहपुराव गोबां सुबुंनि न'खरनिफ्राय सोद्रोमाफोरा मुंख्लं जादों बड'लेण्ड मुभमेन्टनि थाखाय। नाथाय बैफोरबायदि गहपुर एरियाखौ नोंथाङा गादिनि थाखाय नेवसिगारदों। बेनो नोंथांनि बर' हारिनि थाखाय अननाया? राजनितिखौ खालामनो नोंथाङा रोंगौ, आं मिथिखागौ। मिनि बयनिबो गोसोखौ मिनिग्लाय होनो हायो। इउ आर टेलेन्टेड बे नैबे माबानि थाखाय, पलिटिक्सआव जे मानसिफोरनि गोसोखौ बोरै देरहानांगौ, हायना मुलि लानाय बायदि। नाथाय रियेलिटियाव नोंथांनि जि मोनसे दैखराव जे एम्बु मासे थायो, बै एम्बुआ जेसेबांखिनि बे एरियाखौ मोनथिनानै थायो, बिथाङा गासै बुहुमखौ मोनथिजोबो। बेबायदि बेनाव थट्स थायो, आरो गुबुनाव बाहेरायाव मा दङ बेखौ मोनथिनो नागिरा। सार अन्नानै बेबायदि दा खालाम, बेबायदि दा खालाम। नोंथाङा सोरनोबा 14 Pro Max बायनानै हरदोंब्ला 12टा 13टा 14टा 20 लाख 30 लाखसोनि बैफोरबायदिखौ नोंथाङा, बैफोरबायदि थाखाखौ नोंथाङा लामा आरामसे मोजां नोंथांनि सोद्रोमाफोरा बुङो बा बैफोराव बाहायनो हायोमोन सिगां। नाथाय नोंथाङा बाहायाखै। नोंथांनि जि खामानि मावनाय, बे खामानि मावनाया सर्ट आरो फिउचारनि थाखाय नङा। नोंथाङा मोनथिखागौ जोंनि बे बिटिसिनि बा बिटिआरनि जे मोनबा डिस्ट्रिक्ट, बे डिस्ट्रिक्टखौ सामलायनायाव बर'नि डिसिफोर थायोब्ला बांसिन मोजां जायो। नाथाय नोंथाङा एसेबां गोरों गोरा थानाय, जाय गोरिब न'खरनिफ्राय टेलेन्टेड दङ,
बिथांमोननो नोंथाङा एचिभ इडुकेसननिफ्राय जेबो बाजेट होआसै, जायनि जाहोनाव दिनै दानि जे मानगोनां बिटिआरनि चिफ श्रीजुत प्रमद बर' सारनि नाजानायाव सुपार 50 बायदि प्रजेक्टआ जानो थांबाय आरो बिनिफ्राय जों खमावबो सासे सानैब्लाबो जोङो जुदि आइएएस आइपिएस जुदि जों जाहोनो हायोब्ला जोंनि बिटिआरनि सासे सम्पति हिसाबै बियो थागोन बा जोंनि जाथिनि थाखाय मोनसे मा होनो गोग्गानाय जागोन जे बिथाङा गुबुन जायगायावनो थाङा मानो जोंनि जाथिनि जे खामानि मावनाय दांनाय बिथाङा बै समाव बेवहाय नुजाथि होगोन। 110 जौखोन्दो खालि बिथाङा बड'लेण्ड जाया होनना बुङो। दिनै सनितपुर बिश्वनाथ डिस्ट्रिक्टआ जुदि हाबोब्ला लखिमपुरनिफ्राय बे खावसे एसे हाबोब्ला अब्ला बै समाव जों मा खालामनो हायो बड'लेण्ड स्टेटनि पावार बिनो हायो। हाग्रामा बसुमतारी महिलारी सार नोंथाङा बेखौ मिथिखागौ, प्लिज अन्नानै एसे बुजिदो। नोंथाङा एसे नांगौबा जिरायथ'दो। नोंथांनाव गोबां थाखा दं, बैफोरबायदि थाखाजों नोंथाङा अबेबा हा बानायना लादों, बैफोरबायदि हा आरो थाखाखौ नांगौबा 2-3 करोड़सो फिक्स डिप'जिट खालामना बेजों सेलारि जाथ'दो आरो बिनि गेजेराव ओरैनो थाखाखौ वेस्ट खालामनाङा। आं ओरैनो बुङाखै आं नोंखौ सार, मानो होनब्ला नोंथाङाव आं जाथिनि थाखाय एसे सानजानो लुबैदों। दिनै नोंथाङा जुदि 110 जौखोन्दो जुदि जाया माने जागोन बड'लेण्डआ होनना बुंनायमोनब्ला आं नोंथांखौ बेबायदिबो बुंनो नागिरनाय नङामोन। आरो नोंथांनि जे माखासे सरकार दैदेननाय मा लेट्रिन बानायो नाथाय लेट्रिनाव टेंकि गैया, खि थाग्रा टेंकि गैया, माबायदि बेफोरो? टेंकिथारावबो टयलेटनि टेंकिथारावबो लेट्रिननि टेंकिथारावबो जे कारापसन खालामो आरो बेवहाय बुङो इन्जिनियार। आरे नोंथाङा एसेबां पावारफुल मोननो इन्जिनियारखौसो दाय होबाय। नोंथांनि मानसिफ्रा बुंदों जे इन्जिनियारफ्रा जाख्ल'दों। हाब नोंथांनि एसेबां गोहोगोरा सरकार दैदेननायावहाय बै समाव दैदेननाय गोहोगोरा होनदों होमबा बै समाव लेट्रिन बायदि जाख्ल'नाय बेखौ ओरैनो होगारबाय। बेनो नोंथांनि दैदेननाया जे लेट्रिन बायदिखौनो कारापसन खालामहोनाय, बेनो जाबाय पावारफुल नोंथांमोननि डिपार्टमेन्ट बै समनि बुंनाया। हामा सार, हामा। आं सारनि गासिबो सोद्रोमाफोरखौ मोजाङै खावलाय, राजनितिक खालामबा मोजाङै खालाम। जास्ट मालायनि फेक भिडिअ फेक इमेज लानानै भट माइलाइनाव बिनो नाङा। आरो रायजो राजाफोर MP इलेक्सना फैहांबाय, बिनिखायनो दायो दावराव जागासिनो दङ। आरो सोरबा 14 Pro Max iPhone बिलाइलाबायदोंनो 20-30 लाखसोनि आं खोनादों।